जोंनि मोनसे जेंनाया जादों बांद्राय मोदोम गेदेर। बांद्राय मोदोम गेदेर जानायखौ गासैबो जेंना महरै सानना लायो। बांद्राय मोदोम गेदेर जानायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय घिउ, क्रिम बायदि थानाय आदार जानायनिफ्राय जानगाराव थायो गोबां सुबुंफ्रा। नाथाय नायबिजिरसंगिरिफोरनि बादिब्ला घिउआ जोंनि देहानि थाखाय मुलाम्फा गोनां मानसिनि गोबां देहानि जेंनायाव मदद होयो। घिउआ कलेस्ट्रल समान लाखिनायाव थोजासे मदद होयो। घिउआ कलेस्ट्रल थानाय सुबुंफ्रा गोबां बिबांनि जामु जायालासिनो खम बिबांनि घिउ जानाया मोजां। घिउआ गोरलैयैनो आरो थाबैनो हजम जाहैयो। घिउआव बिउटेरेट मुंनि मोनसे फेटि एसिड थायो। बे एसिडआ बेमार आजार होबथानायाव खामानि होयो। देहानि बेमार होबथानाय गोहोखौ बांहोयो। घिउआव एन्टि अक्सिडेन्ट फुंखा थायो। जुदि नोंथाङा घिउ जायोब्ला गोबां देहानि थाखाय मुलाम्फा गोनां फुंखा मोननो हायो। मोसौनि घिउ जायोब्ला बेगेंआ गोख्रों जानो हमो। मोसौनि घिउआ साननो हानाय गोहो आरो गोसोआव लाखिनो हानाय गोहो बांहोनाय मदद गोनां जायो। मोसौनि घिउआ भिटामिन K2 थायो। बे जोंनि देहायाव केलसियाम जमा जानायखौ होबथायो। खहा गोनां थैनि कलेस्ट्रल बिबांखौ खम खालामना मोजां कलेस्ट्रल बांहोयो। घिउआ लोगोसे हार्ट बेरामनि खामानि मावो। हार्टनि बेराम थानायफोरनि थाखाय घिउआ मोनसे मुलि बायदि खामानि मावो। लेरथाइ खमायनायावबो मोसौनि घिउआ खामानि मावो। रादाब फोसावगिरि बड'लेण्ड बुब्लि, क'क्राझार। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एच एस स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 880007664009 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।